125 बिला अमेन्डमेन्ट जामारोब्ला जोंनि बिटिसिआव माबोरैहाय डेभेलप जागोन एबा बिटिआरआव माबोरैहाय डेभेलप जागोन? 125 एमेन्डमेन्ट बिल जोंनि बिटिसिआव पास जायोब्ला मा मुलाम्फा जागोन, माबे जोंनि थाखाय मोजां जागोन, बेसेबां गनायजाथाव? थ' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव जोबोद इम्परटेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बयबो मिथिखागौ जोंनि बिटिसिआव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जिथु सरसा जागासिनो दङ। दा बेखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जेंना रानना थायोब्लाबो पार्लामेन्टआव पास खालामनायनि थाखाय जे जुजिगासिनो दङ। थारैनो बेसेबां मुलाम्फा जागोन बेनि बागै इउपिपिएल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सार बिथाङा गुवारै फोरमायनानै होदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। 125 बिला अमेन्डमेन्ट जामारोब्ला जोंनि बिटिसिआव माबोरैहाय डेभेलप जागोन एबा बिटिआरआव माबोरैहाय डेभेलप जागोन? 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों, बे बिराद इम्परटेन्ट आरो इयुथफ्रा बेखौ मिथिथारनांगौ। 125 एमेन्डमेन्टनि जे ड्राफ्ट, बे ड्राफ्टखौ जोङो फ्राय साब्रै साबा मानसि, आंबो दङ, आं आब' प्रतिभा, सैथ' बसुमतारी, दानि एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, जों ज' थांनानै दिल्लीयाव फ्राय सप्ता खनसेनि बारा जों दिल्लीयाव थानानै बे ड्राफ्टखौ बानायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जोङो साबमिट खालामनानै फैदों जे 125 एमेन्डमेन्टआ ओरै जानांगौ होननानै। गोबां दं बेयाव, बिराद गिदिर भलुमिनास माबा, जों कन्फिडेन्सियेल डकुमेन्ट बे दाबो शेयार खालामथ'नो हाया बेखौ। खिन्थु बाव मेजर मोननै जिनिस दं, बेखौ नोंसोर मिथिना लाथारनांगौ। फार्स्ट जिनिसा जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंना बिटिआरआवहाय मोनसे डिलिमिटेसन जागोन। MCLA कन्स्टिटुवेन्सिनि डिलिमिटेसन जागोन। 40टा कन्स्टिटुवेन्सिनिफ्राय 60टा कन्स्टिटुवेन्सिसिम, 60टा जाथारनांगौ नङा, 60टासिम जोङो बेखौ लांनो हायो। एनिथिं बिटुइन 54, 55, 60सिम जोङो बोखोलांनो हायो। आरो बेयाव मा जागोन, दा जोंनावहाय बे मोनसे अबर' जाथि जनगोष्ठीनि माजाराव दावराव जादों नङा होमबा? 40टा समस्थियाव जोंना 30टायानो STनि थाखाय रिजार्भ, बाव गुबुना गेलेनो हाया। बांसिन बर'फ्राल' गोलैयो बे 30टायाव। सेकेन्डलि जोंना मोनबाया जाहैबाय जेनेरेल रिजार्भ, मोनबाल' अपेन, मोनबाल' सिटआव बयबो गेलेनो हायो। बे अपेनावबो जों STफ्रानो बांसिन गेलेहैयो। ओंखायनो 60टा जायोबा जोंनाव जिहेतु 26टा जाथि जनगोष्ठी दं, बे जाथि जनगोष्ठीफ्रा इलेक्सन गेलेनो खाबु मोनगोन आरो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दावराव दावसिया एसे खम जागोन। बे 40टानिफ्राय 60टा जानाया मोनसे। नेक्स्ट इम्परटेन्ट जोंहा दङ बे 125 एमेन्डमेन्टआव, बे जाहैबाय एमेन्डमेन्ट अफ आर्टिकल 280। आर्टिकल 280आ मा जिनिस? आर्टिकल 280आ जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि गेजेराव जे बाजेटखौ रानो, फैसाखौ रानो, बिनि आर्टिकल बियो। बे आर्टिकल 280आवहाय फाइनान्स कमिसन दानायनि प्रभिजन दं। सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसन। दा बे सेन्ट्रेल आरो स्टेट फाइनान्स कमिसनावहाय काउन्सिलनि सोमोन्दै जेबो मख'नाय गैया। काउन्सिलनो फैसाखौ बोरै हरगोन, बोरै हरा, बबेनिफ्राय फैगोन, बिनि जेबो मख'नाय गैया। जायनि थाखाय काउन्सिलफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट थाइसेबो फैसा मोना। जा स्पेसियेल पेकेज बेबो स्टेट गभर्नमेन्टआवसो हाबग्रोयो, स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो जोंनाव फैयो। गतिके जोङो डाइरेक्ट फैसा मोना। बिनि थाखाय मा जायो, आं मिडियायावनो बुंखाजोब्बाय, नोंथांमोना खोनाबाय जागोन, मिडियायावबो खोनाबाय, जोंनि आसामनि बाजेटआ 2,40,000 crore, थांनाय बाजेटआ 2,40,000 crore बाजेटमोन। जोंनि बिटिआरआव गोदान गामि हाबनायजों जाबजों 13% पपुलेसन दं। 13% पपुलेसन रेशिय'आव 2,40,000 crore फैसाखौ जों मोननांगौबा जों फ्राय 30,000 crore मोननांगौ। 30,000, 1 लाख करोड़आव 13,000 crore, 2 लाख करोड़आव 26,000 crore आरो 40,000 crore 13%आ फ्राय 4,000 crore जायो। जोङो 30,000 crore मोनो। जों बेसेबां मोनो? जों मोनो 800 कोटि। बिटिसिआ मोनो 800 कोटिल'। जों बेखौ डिमान्ड खालामबाय स्टेट गभर्नमेन्टआव जे फैसाया जोंना जोबोद खम जायो। मुम्बाइ बायदि सिटियाव मोनसे फ्लाइअभार मावनोनो 1500 कोटि नांगौ, मोनसे फ्लाइअभारावनो। कलकाता बायदियाव होमबा जोङो बे 40 लाख मानसि दङ, बे 40 लाख मानसिनि थाखाय मात्र 800 कोटि हरो। बेजों मा डेभेलपमेन्ट जानो जोंनावलाय? जेबो डेभेलपमेन्ट जाया जोंनाव। ओंखायनो जेखे पार्टियानो सरकाराव थाया मानो जोङो बे आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट जायोबा जोङो जुदि 30,000 crore मोनोब्ला गोबां मावनो हागोन।
दा बिसोर फैसाखौ हरा मानो हरा बिसोर बुङो नोंथांमोननि इमप्लयिनि सालारिखौ जों हरजोबो मास्टारनि बेथन केरानिनि बेथन चौकिदारनि बेथन अफिसारनि बेथन स्टेट गभर्नमेन्टआ हरो बे नंगौ खिन्थु जों हिसाब खालामनानै नायबाय जोंनि बिटिआरआव जेसेबां गभर्नमेन्ट इमप्लयि दं बिसोरनो सालारि होनो थाखाय बोसोरसेयाव 2,500 कोटिल' नांगौ 2,500 crore 2,500 crore प्लास 800 crore बेसेबां जायो 3,300 जों मोननांगौमोन 30,000 crore जों मोनबाय बेसेबां 3,300 crore स' फ्राय 27,000 crore नि लस जागासिनो दं जोंहा 27,000 crore आरो जों मोनसे फैसा मोनबावो बे फैसाया जोंनि खाथार बे जाहैबाय आर्टिकल 275 बयबो फरायनांगौ फंबायमोन बिनानावमोन बेफोर जिनिसखौ आर्टिकल 275 आ मा गुगोलाव दा नाय बियो ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्डआव हाजार crore थायो बेनि फैसाया स्टेट गभर्नमेन्टआव हाबो स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ मा खालामा जों जेबो मिथिया वेरिस बिटिआरआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल दिमा हासावआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल कार्बि आंलंआ मोनसे ट्राइबेल काउन्सिल नङा होमबा दा बे ट्राइबेल काउन्सिलावसो बे फैसाया फैनांगौमोन बाव फैयाबालायनो स्टेट गभर्नमेन्टआव फैयो बेजों बिसोर ना चिफ मिनिस्टारनि फट' साफायो ना एसि लागायो ना अफिस लुयो रावबो मिथिया ओंखायनो जेलानाखि 125 एमेन्डमेन्टआ जायो जोङो आर्टिकल 280 निबो फैसा मोनगोन आरो जोङो 275 आर्टिकल 275 नि फैसाबो जों मोनगोन गतिके जों एराउन्ड जोङो 36,000 crore जों मोनगोन होमब्ला जोंनाव थोजासे फैसा फैगोन जों गोसो बायदि जों जोंनि बड'लेण्डखौ समायना रमायना जोङो बानायनानै लानो हागोन ओरैनो नोंथांमोना बुजिबाय राजु कुमार नार्जारी सार बिथाङा फोरमायदों स' बेल' नङा गोबांथार माखासे बे 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों गोबांथार रुल दङ थ' गासै 8थासो रुल दङ बे माने पास जायोब्ला बेफोरो जोंनि जिथु काउन्सिलाव बे डेभेलपमेन्टनि थाखायनो जागोन आरो थ' बे जोंनि बिटिसि काउन्सिलनिल' नङा नर्थ इस्टनि मोनब्रै जिथु स्टेट आसाम मेघालय मिज'राम ओमफ्राय त्रिपुरा बेवहाय 125 जाय एरियायाव 6 शिड्युल दङ बे 6 शिड्युल एरियायावनो बे 125 एमेन्डमेन्ट बिला जानांगौ होननानै बेखौ 2019 आवनो बेखौ माने पार्लामेन्टआव पेस खालामनाय जादोंमोन बा बेखौ माने ड्राफ्ट खालामनाय जादोंमोन आरो दा बेखौ लानानै डिमान्ड खालामबाय थादों आरो बे जुदि थारैनो 125 एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला मिउनिसिपेल बर्ड आरो भिलेज बा जेनेबा टाउन एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय आरो गामि ओनसोल डेभेलपमेन्टनि थाखाय जे मोजां माखासे खामानिखौ मावनो थाखाय बेवहाय माने इलेक्सन खुंनाय जागोन जेरै VCDC इलेक्सन आरो मिउनिसिपेल बर्डनि इलेक्सन दा बेफोरबायदि जाहैगोन आरो गोबां माखासे डेभेलपमेन्ट आरो थ' बेवहाय गावहानो 6 शिड्युल हिसाबै रुल बानायनो हानायनि बेवहाय पावाराबो थागोन गासैबो थाजोबगोन बेवहाय माने जे बिटिसिआनो जोबलांगोन बिटिसिआ धंस जागोन बेफोरबायदि जेबो गैया आरो नोंथांमोना जुदि थार बाथ्राखौ मिथिनो लुबैबा गुगोलाव 125 सार्च खालामनानै नोंथांमोना फरायब्ला मिथिगोन आरो जुदि फरायाब्लाबो नोंथांमोना AI जितु भइसनि गेजेरजों मिथिनो हागोन हिन्दीनि गेजेरजोंबो मिथिनो हागोन आरो इंलिसनि गेजेरजोंबो मिथिनो हागोन जायफ्रा जुदि फोथाया नोंथांमोना गुगोलाव थांनानै नायहैथां गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना मिथिजोबगोन आरो